Mani bata kaimun, mani bata kaimun, agay mani bata kaimun. Bे सान्दुं थिं थिं समावबो लोगो नोंथांमोनखौ खुलुमनाय जासिहरबाय आरो नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव बरायनानै लाबाय। दा जोङो बैसाग जोबनाय लोगो लोगो दैज्लां बोथोरखौ बरायनाय मावनाय दांनाय गायनाय फुनाय मुखुब जानांसिगौलाय आरो दा बेनि गेजेरावनो जोङो सिगां मोनसे फिसा जानाय हाबाफारि लादों। माबायाव जाहैसैनो बैग्रि बागानाव अमा गोरान संबाय सेरनै, अमायाबो उखुन्दिलायबावसो उखुन्दी बिराद मोजां दिसि उखुन्दी, ओमफ्राय जोसानि माइरं सेरनै संबाय। दा साब्रै दङ गारियाव थिप थिप सोबाय एसे बोथोरजों लोगोसे बैग्रि बागानाव मानो सान्दुंल' दुङो बे एसे दुगैहैथारसै ना आदै बरिया सोजोब्बाय दा सोजोब्बाय गासिबो मा मा सोनाय जागोन नोंनि मिथिनायाव? अमा बेदर गोरान औ ओमफ्राय पेपसि मोनखाजोबनाय आरो ओंखाम जोसा औ फुरा राइस कुकार भर्ति दामग्रा देग्रा अलरेडि गिटार हारमनियाम दल गल गलबो लादोंना गलबो दं। औ गल गल माने लिबु आरो ना पुरा लिबु बेखौ एकदमबारे सेबनानै ओरैखम खालामगोन जोङो दे एकदमबारे थौ गाखोदो थौ होमबा नायलांबाय था लोगोफोर अन्नानै जोबजासिम नायलां। बेवहाय दुगैनाय माखासे सिनारिफोर थागोन। मा साइसनि दुगैयो नायलांबानो जाबाय। गारिया फाल्थायसैमोन एसेयावनो खुनुरुखुम बासायबाय हमथानो हाहां ओमफ्राय नैबे बिथांमोन फैनानै बिथांमोननि हेफाजाबजों हमथानानै आं सिङाव हाबनानै फासयबाय। दा बिथांमोनहा जोंखौ गारि नारखोनायाव नाबथानायाव एसे हेफाजाब होनायनि थाखाय नैबे थाइबें थाइसेखौ ओंखामबो उखैबायबो जादो। औ एसे जाहैदो दे दे जोंनाव होनो थाखाय जेबो गैथ'वा दे बे थाइबेंखौ जादो दे दे। दाना मोनसे जायगानिफ्राय मोनसे जायगायाव लांनांगौ जाहैबाय। लामा नायफैदों होननाय बेनो जाबाय। लामा माने बियो नायफैलायनांगौ नुफैदोंमोन ना बियो होसिन जाबायमोनलै बे दिनै गारिखौ स्ल'द्राय सालायदों स्पिडआव थाङोबा हाखायोमोन बारखायो। सफैबायानो सेवरा बिफां सायख्लुमाव जोङो दा लाहार फाहार खालामबाय। बिराद मोजां दै बोहैनाय बेवहायनो दुगैगोन। गोबां मैला जाबायनो बिथांमोन। दाउखा बिदै अराय समा दाबोनो नासयजानाय अराय समा दाबोनो जादु जानाय बुन्दु आंखौ मानो गालांखो बेसेबांबा गोजौआव थांबाय नोङो मानो नों बुजिया थाबोनाय जौमोन बैसोनि गारबोनाय जौमोन बैसो दाबोनो जाखांफैयो सानैजों
थाबोनाय गुलि गुलि थाबोनाय सानैजों गुलि गुलि मानो बुजिया सोर बांसिन हमनो हायोलै नोंसोर बे बांसिन हमो नायनोसै गायजेना नाखौ मोनदांबासो बुजिसिगोन ओंखायनोथ' बामिखौ आंथ' नाथुरखौसो बांसिन हमो औ नाथुरखौबो जानोबो मोजां मोनो आरो नाथुर हिसाबै बिराद गोथाव जेरावबो होजायो आलुआव होजायो खांख्राया इजिसिन मोनो दालिजोंबो जाजायो एवनाबो खांख्राया मानो जाजायो बाथोन मैथाजोंबो नालाय? जाजायो गासिबो जाजायो जाजायोना जाजाया जाजायो जाजायो आरो खांख्राइ हिसाबै बाथोनाव गोथाव बाथोनाव गोथाव हा? दा दा- ओंखायनो मा जोङो जेनेबा नोङो मा होनो बोथोराव बबे हिसाबै जोङो नाखौ बबे हिसाबै जोङो सोलानायाव जानायाव बबाव जों साबसिन मोनो गोथावखौ नोंथाङा बुंजायसै बाथोन ओमफ्राय मैथा मैथा मैथाजों नाजों ओमफ्राय बाथोन खौसेयाव देनाय बरिया ओमफ्राय नोंथांमोना दिनै मा हाबाफारि लादों बेवहाय दिनैनि नैबे बैरालि स्लुइस गेटनि जिरि जिरि दै बोहैनायाव जे रंजानायनो माबा मेथाइ खननायनो जानायनो फोरमायनो हागोन नामा जोङो गिबि दिनैनि बे जोंनि दैज्लां बोथोरखौ बरायनायनि मुङाव जोङो बैरालि नैबे स्लुइस गेटआव फैनानै जोङो बोथोरखौ जोङो बरायबाय आरो जोंनि दा गोजाम बोसोराबो थांबाय दा गोदान बोसोरजों लोगोसे जोङो बे जोंनि गायनाय फुनायाव मुखुब जाजोबसै दा बेखायनो जोंनि लोगो हमलायनायाबो एसे खम जाथ'सिगोन नालाय दा बेखायनो जोङो दिनै बेयाव फैनानै सानसेनि हाबाफारि लानानै जोङो गोजाम मैलाफोरखौ गोजाम बोसोरनि साननाय हनायखौ जोङो एसे माने ज्राब गारनानै जों गोदान मिजिं गोदान मावनाय दांनाय गोदान गायनाय फुनायखौ जोङो दिनै बे हाबाफारिखौ जों लानाय जादों दा बेखायनो साफ्रोमबो जोंनि बर' आंगो बयनिबो साफ्रोमबो मावथिफोरखौ जोङो खावलायदों जोङो अलसिया जानो नाङा जों अलसिया हारि नङा जों मावथि हारि जोंनि हारिया गेदेर जोंनि मुङाबो गेदेर दा बेखायनो बर' हारि हिसाबै जों खावलायहरदों मावनानै जाग्रा आरो जोंनि गासै बिजनेसमेनफोर गासैखौबो जों खावलायदों जाहाथे नैबे जोंनि दैज्लां बोथोरनि जे मावनाय दांनायखौ साफ्रोमबो जाहाथे गोसो होनानै मावलायो आरो बेबायदिनो आबाद फोथाराव थांनानै आबादनि गायनाय फुनायखौ बयबो जोथोन लायो गायो फुयो दा बेखौनो जोङो बर' जाथि आइ आफा बिदा फंबाय बिब' बिनानाव साफ्रोमखौबो मावनायाव दांनायाव जाहाथे बयबो गोसो होख्रुबो बेनिखायनो जोङो जोंनि कसुगाव जोंनि एकाडेमि जे रंजा बाजा एकाडेमिया जों बयखौबो खावलायबाय जाहाथे बर' जोंनि साफ्रोमबो मावथि हान्जा जों बयखौबो खावलायहरदों जाहाथे जोङो बयबो आबाद फोथाराव जाहाथे बाहागो लायो गायनाय फुनायाव बयबो बयनिबो जाहाथे देहा सोलेरा बयबो मोजां जाथों आफा इसोरा बयखौबो मोजाङै माने बे गायनाय फुनायाव मदद होदों देहा बिथिङा जाहाथे लोमजानाय साजानायफ्रा जेबो जायैबायदि दा बेखौ आसा फालिनानै जों दिनै बे जोंनि गोजाम बोसोरनि जे मैला फुनाय बे हाबाफारियाव जोङो बे कुकेराव दुगैहोबाय आरो बेयाव जों बायदि रोखोम जोङो एक्टिभिटिस खालामनाय जागोन दा बेखौ लानानै जोङो बयनोबो जों गोसो गोरबोनि अननाय सिबिनाय खुलुमनाय जासिहरबाय गोजोन्थों गिबियावथ' मेथाइ रोजाबग्रोनांसिगोन नङाबा दा गिसि गिसा जायोबा फिखलायनाय जायोबा गिटार दामनो मानो जारला जागोन ना हिसाबैथ' जोङो मेथाइखौ रोजाबनायाव मोजां मोनखायो औ दे नोंथांमोना होमबा जागायजेनदो बे फुराया फुनांसिगोन
दाउखौवौ गाफैलायबाय बिफां दालाया गाबनायजों गोसोआव रंजानाय मानिबा उनाव होफैदों दाउखौवौ बैसागनि गिनायजों गोसोजोंनि गोजान थांदों मानो दिनै दैज्लां बोथोर सफैगोन जों बयबो मावग्लुंनि दुफां बोथोर थांलायबाय दैज्लां बोथोर सफैलायबाय जों बयबो बर' हारि मावनाय दांनाय गोसो होफ्रादो Oi! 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 दाउखौवौ गाफैलायबाय गोसो गोरबोनि गोसोखौ बरायलायबाय गोसो गोरबोनि बयनिबो गोसोखौ मावनाय दांनाय आखा फाखा नोंखौना जेरावबो जेना मावनाय दांनाय जों जेना आखा फाखा जेराव जेना नोंखौना गाफैलायबाय दाउखौवौ जोंनि गोसो मोदोमखौ बरायफैलायबाय खौवौ गाफैलायबाय दैज्लां बोथोरखौबो बरायफैलायबाय मावनाय दांनाय बयखौबो आखा फाखा मावनो दांनो बरायफैलायबाय जय बर' हारिनो दानिया बे समाव आदैखौबो दोंसे रोजाबनो थाखाय खावलायबाय जसोमबायना आदैया जसोमबाय संबाय माबायाव देवसिनियाव आदसा दहाय जोंहा बिथा बुंलांखाबाय गोजाम बोसोरा थांबाय दिनै जोङो गोदान बोसोरखौसो जों बरायदों मानो होनबा मावनानै दांनानै जानांगौनि थाखाय जोङो देहाफोरखौ जोङो फ्रात फ्रित लानो थाखाय जोङो थाम थिम जादों नैबे जोंनि समायना रमायना गाथोनाव दिनैबो लिरदोंमोन आं दामना हो
हादि हुदि मिनिना आंखौ नों दा जंखायसि गुलोब गुलोब मोनखाङो फागोला गोसोआहाय बिथांमोना मावफुंबाय थुखैनाय बेसेबांबा गोबावनि उनाव दिनैसो दुगैनाय बोसोर गोजामनि माखासे गोजाम मैलाफोरखौ फुख'नाय आंनि लोगो आरो बिथाङा गोदान मिजिंजों गोदान थांखिजों आबाद मावनाय मावख्रुबनायाव बिथाङा बाहागो लासिगोन होननानै बिथाङा फोसावनानै होबाय दा बेवहाय मोदोम फुलायनाय हाबाफारि थैलायनाय मैलायाबो ओरैबायदि मैलामोन ना मैलाया माबा मैलाखौलाय गाबोन दा खर'आव सिंदो खर' जायनि जाहोनाव दाख्लैसो बुरियानो बे उदै गिदिरा जेबो उसुबिदा जाया नामा जायो एखमबा खिनानै खिखांनानै खिबु सुनायाव एखमबा मोनासौनो नागिरा आदा जेराव अक्सिजेना मानसिजों अट' होदो माथो जों सोरांबा जायो जिनिस आरो मैलायाबो दा दिनै जों नोंखौ लानानै केमेराया जै गबाय सेसखा मबाइला ओरैनो बायनो हाखाया मैलायाबो दाम दामथार बोरायनासो मानो एथ' मैलाया दाम दाम माने बोरायगोला माने आखलफ्रा गाज्रि आसा बुरिया नोङो थुखैना थुखैया बुरिया आदा आङो फैसाय एकदमबारे साफा जानायखौ एसे माबासो दिन्थिसै नोंथांमोननो थाइबें सालाद लेबु अमाजों टमेट'जों जेबो गैलाबो दै दं स्प्राइट दं दुगैनायनि नामाव जाफैनायसो नालाय बेवहाय आरो जौ लोंग्राबो गैया सासेबो गैखाया ओंखाम जाफैनायल' ओरैनो होनबा जाखांबाय ओमफ्राय दसे जिरायखांबाय गय फाथै जाबाय ओमफ्राय एसे सावरायखांबाय बोथोरखौ लानानै ओमफ्राय गोसोनि सुखु दुखु एसे फोरमायलायनाय जोङो खालामखांबाय दुखु दाहा बेखौ फोरमायलायबाय दा जोङो बेलासिबायबो समाथ' थांनाय जालायबाय गावबागाव न'आवथ' गलियावथ' थांनांगौ दा बेनिखायनो लोगो नोंथांमोन जोङो थांनो ओंखारबाय दहायबो गारिया बाग्रायसैसोमोन ओंखायनो एसे सोरां बारां थांसै हायाबो बिराद गोजौ गाहाय नालाय दा जोङो होमबा एसेखिनियाव दोनथ'सै होमबा गोजोनथोंसै लोगोफोर